जोंनि जितु दिनैनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथि जथुमा बेवहाय मिरु आफादनिफ्राय जितु मिरु आफादनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि बिश्वनाथ जिल्ला आफाद अर्थात खौसेथि बर' सुबुं आफादजों जे जोंनि जितु इउबिपिनि जितु बिथांखि जे माब्रै मावलांनांगौ बेफोरखौ लानानै आरो बे मावनांगौनि थाखायनो जोंनि बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादजों सावरायलायदों। बे खोब मोजां बाथ्रा जे जोंनि आफादखौ जोङो माब्रैहाय फोथांनानै लाखिनो आरो बेनि जितु मावनांगौ मावथांखिफोर बेनि उद्देश्यफोरखौ लानानै दिनै आन्चलिक पर्जा डिस्ट्रिक्ट पर्जा बेफोरनि मावथिफोरखौ लानानै दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जितु मावनांगौ हाबाफारिफोर बेखौ लानानै जों ज' मोजाङै जों सावरायदों आरो बे खोब मोजां जादों। बे सावरायनाया जितु जोंनि बर' हारिनि जाथिनि गांनाय उखैनाय थांनानै थानाय गासै बिथिंजाय जाहाथे जोङो मावनानै जोङो जाथिखौ मोजां गोजौआव दैखांलांनो हायो बेफोरनि सोमोन्दै सानलायदों सावरायलायदों। थ' बेखौसो जों आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे थांनाय जितु बिटिसि सुक्ति खननै आरो खनथाम जाबाय। थ' बिएसिनिफ्राय लानानै बिटिआरनिफ्राय बिटिआरनिफ्राय आरो बिटिसिनिफ्राय दा बिटिआर फैबाय। थ' जोङो गिबिनि जितु सुक्तिफोर मोननै जितु बिएसि आरो बिटिआर बेवहाय जितु थालांबाय नाथाय नैबे थामथि जितु सुक्ति बे सुक्तियाव जों खोब आसा खालामदोंमोन जे जोंबो बिटिआरावनो थानो मोनसिगोन बेखौ जोंबो गोजोननाय मोनदोंमोन आरो खुसिबो जादोंमोन। नाथाय उनाव जे थालांबाय बेखौ जोङो मिथिनानै गोबां दुखु आरो दासिमबो दुखु दङ जे जोंहाबो दाहाया खाराखै जे जोंबो बिटिआरावनो थानो मोनगोन जों बेखौ आसा खालामदोंमोन। थ' जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा नि हाबाखौनो मावदों जेला आरो मावखागोन जेला जोङो गोरोबलायनानैसो जोङो खामानिखौ मावलांनांगौ सावरायलायनायनि गेजेरजों जों मावलांनांगौ जों बेखौ लुगैयो। नाथाय जों बेरेखा जानो जों जेब्लायबो साना आरो जों बिर'धिबो मावा रावखौबो जोङो गाज्रि रावजों जों सोंखारिनोबो थाङा आरो सोंखारियाबो आरो दिनैसिम जों सोंखारियाखैबो। जोङो आसा खालामदों जिहेथु जों बिटिआरावनो थानो मोनगोन आरो दासिमबो आसा दङ दासिमबो जों आसा दं जोंनि आसाया दाबो खाराखै जितु बिटिआरावनो जों थानो मोनगोन आरो माला थानो मोनगोन माला मोनगोन जों बेखौसो नेगासिनो दङ आरो बेखौनो जों लुगैगासिनो दं दिनैसिमबो जाहाथे गभर्नमेन्टआ मा खालामनो हायो आरो जों आसा खालामदों जिहेथु गभर्नमेन्टआ थाबैनो आसाम सरकारा जितु बिश्वनाथ आरो सनितपुरनि जितु सिमा बेखौ अति हनखाले थाबैनो बेखौ सलिउसन खालामना होनांगौ आरो मावफुंना होनांगौ। जों बेखौ बिश्वनाथ इउबिपिआव जानानै डिस्ट्रिक्टनि इउबिपिआव जानानै आं भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं दिनै बेखौ गभर्नमेन्टखौ आसाम सरकारखौ आं खावलायदों।